नरक साइमनो थानाय 22 तारिख जुलाइयाव जों कायसा एफआईआर खायसा खय थानाव आरो ता आबंखा ओ जे केस फाइल खायमाने एफआईआर खायमाने कक बुमां खामो रूपक घोष ताय बिनि रगिसं 5 जना बर' रामचंद्र गारनि गोबां मा थायो थाङो बरनो हुमकिरो बिभिन्न नग रग थांगो जारा चिनि कैंडिडेटनि प्रपोजाल दंनाय बरनो थाङो हुमकि रिखा एका आपनो डिटेल्स सैया कोइ जों रिखा एवं जारा आरनि खरकसा जे अभियोग खायने बिनि जे एफआईआर कपि नबो जों रिखा किन्तु जों नुखा दिनै 22 दिन थाका आरो कोन एक्शन करि 7 तारिख निने कल्याणपुरनि इनको दारिकापुर इनको जीपी आरो रि बागजाखा अथच रि याक बाइखे रमजाखा लग लगिन आरो निने सेक्टर अफिसार तंगो आरो निने पुलिस उसी तंगो गोबां अफिसार बुसकांनो रमखा एवं बराबो एविडेंस जेबो तलांबो थांगा 7 सारि रमि एकटा एफआईआर कोन एक्शन गया और जे बरन मुंगै चिनि कैंडिडेट अभियोग खायका बतेन दिन पुलिंग एजेंट कैंडिडेट बतंगो तांगे खलाइजा गया तांगे नेग्लेंसी मिया काउंटिंग चिनि बरन चपा सरजांमानि कगनो आरुनो सानमानि आं फोन खायका फोन नमिया लास्ट डीएम न जानखा डीएम फाइका डीएम सिमा कोन कक्सालिया आर ताम सालेका थां पाइका वन साइड एडमिनिस्ट्रेशन हंके तो बाइके चलिनाय बा डेमोक्रेसी तो अब चलिमैया जों जास्टिस सानब्ले जों जास्टिस सानो जों तांगे बुट गनि मायांनाय डेमोक्रेसी जों का तांगे जों बुट गनि मायांनाय तांगे चिनि कैंडिडेट चपा सरजांनाय तांगे चिनि कैंडिडेट काउंटिंग नि तिखलाय जोंनाय जों अमल सानो का आबुनि बागै जों जागा दीपक रूपक घोषनो एरेस्ट मा खायनाय कल्याणपुरनि जे वीडियो बन सस्पेंशन मा खायनाय ताई दुईटा लक्ष्मीनारायणपुर पूर्व रामचंद्र घाटनि अबनो रिकाउंटिंग मा खायनाय अब जुदि समाधान नि माखाय जों कने एंका रूट ब्लक अब चलि तंनाय न जों केबनो फियो गया अच्छा सर प्रशासन एसेते कोनो किछु बरो रक्ता प्रशासन बरो फाइका कक सालायका एके बरो अब कोनो समाधान नि माया अथॉरिटी ने का जों कामसान जों अबनो रिका एक और रिसीव कॉपी बतलां थाका एसपी नि हयतो तरफ থেকে अब जों रिजाका और चिनि दाबी तंग जों ताम सान और जतन रिजाक बैखा एक और तंग चिनि प्रेसिडेंट साहेब दिखा तारपरे चिनि एफआईआर कॉपी जे जों 22 तारिख खायमाने एफआईआर कॉपी को तंग इको अब बररंनि मुंबो तंग और तारपरे जे लोकल जे बर हुमकि रिजांनाय नारायण दास इको बिनि एफआईआर कॉपी बो जों तिनि रिखा तारपरे कोन एक्शन करि तांग जों लामा कासु एंनाय लामा कासुमान म डेमोक्रेटिक वे म गणतांत्रिक अधिकार चिनि खायलायनानै हमने केबो माना खायमिया म डेमोक्रेटिक वे जों डेमोक्रेटिक वे न और कोनो वायलेंस करि जों वायलेंस खाया केन्दु जों जस्टिस नाय सार जे रूपक घोष बखाय साबो ब खरकसा सन्त्रासी अरनि ब बीजेपी नि खरकसा युवा मोर्चा नि नेता नि खनावो के जों बनि बुंगै अनेक बार जों कमप्लेन खालायका किन्तु पुलिस प्रशासन तीन बार रमया डीएम न जों हाते नाते जों एफआईआर कॉपी बो तुनि रिखा एवं बबेबो आलोचना खालायका एकटा तिनि पनि इनिशिएटिभ नाया तांगै नाया बरसाव कताल आइनो 14 दिन नि बिसिं 14 दिन ऑब्जर्व खायना नांगो तिनि 22 दिन नङै थांका तांगै ब तिनि बिनि इनको एगेन्स्ट तिनि एफआईआर उंया तांगै एफआईआर खायजा गया तम दारावा एफआईआर खायमानाबा आन्धान दंगो जों सायमानो चिनि जे कागज अंडर सेक्शन 341 341 506 34 आईपीसी न इनको खायमानो ओ आइनो तांगै बर तिनि इनको खाया तिनि 22 दिन नङै थांका का म वन साइड नि कोया दिबा अमतिखे त सोलिमया डेमोक्रेसी व म सोलिमया का आबुनै जस्टिस सानै न जों तिनि और लामा कासुलाय मिया तीन तंगमाया खवायो एमन परिस्थिति खायका पुलिस प्रशासन बुसाउइ तंगो बं बर हाबै थांगो चिन बरना कासुबो जिल्ला परिषदनि काउंटिंग एजेंट पंचायत समिति नि काउंटिंग एजेंट चिनके सुदु पंचायत नि बर सब जतना हाब मानो जतना आई कार्ड तंगो हिनै जत जगह थ्रेट दियो अब नाकि सीसी कैमरा नुकजाय सीसी कैमरा जे नुकजाय जुदार सीसी कैमरा तक नुकदान को थ्रेट दिमाने अब भाई चलि गेला जों जत खन पर्यन्त जस्टिस माया आसा पॉइंट रूट ब्लक